sinewa gese pataka blasa tawa gese mana hone tawa mana hone blasa ges fashi thakran ges pa gehida mungso anana kori barte ges ti prosa poija na chunglai ba sona nango na chung booking khaina nango tabung no thanai tei tumi khaini aw okok soino tabuk norgni samo phai sophaikha barte gas oro nang manai 21 kg by 15 kg ni gas cylinder better availability better size te better service barte gas Durjonagar airport road phone number 7640998623 Tini seng beskang ni edisi chong mari ni zero ground report nana ni bagi phai sopaja oro Ramchandraghat edisi asuk thai ni bashi kubra chomuni ba bazaro phai sopaja oro mankha BJP Ipft ni kathajak prathi haikaba candidate takuk Mintu Debbarma mankha takungna pulana khompoiti biwa lamsago खुलुमबाय जतननो तै जतननो हामबाय स्पेशली जे तिनी अजगा इलेक्ट्रॉनिक मीडिया नि हते जे फाइनाय विशेष कै खुमपुइ टीवी सामपिनी टीवी तै अन्नान्य चैनल लक तिनी अजगा फाइ मानजमा बगै नरंग बेलाके हामबाय पुलान सोंना मो सोंमाके अवश्य जे निनि बो बाहाय नाहारमु बाइके नों अ एडिसि चंमारि वा निनि नाहारमु बो बाहाय चंबारी तो फायो थांगो जों गोबां मान नुखा हाइपानो ताकलाइनि एडिसि चंबारी बेलाके इम्पोर्टेन्ट तामनि हमले जों 2018 जे बीजेपी आईपीएफ सरकार कराखे बासावै जे बामफ्रन्ट सरकारनो हारिनि मानि यागुलो तै जे एडिसि ओ लाई थांनाय जे बामफ्रन्ट सरकार चालक थमनि अ सरकारनि पाइ थांमनि यागुलो ताकलाइनो पुइला जे जोर कदमे इलेक्शन ngani थाङै दङ आं साइमानो ताकलाइ बामफ्रन्टनो कारै आलका पार्टी रगनो ताकलाइ एडिसिओ सरकार गठन खायन हने आं खाकाव अंके जे बुबगरानि जे त्रिपुरा मथा जे बरं पार्टी आसमानि निनि आगिनि निनि दल तंनाय जे अरनि ताबुनि कैंडिडेट त्रिपुरा मथानि सुहेल देब्रमा आबो तो नंबायनो आगे एकलगे नरक थांसा तंमानि अंके बदिनि अपोजिशन अंके नों बाहाय माता नाइजे त्रिपुरा मथाव तो सुदु सुहेल सिमिया सुहेल नो कारिबो अन्नान्य बर रक नरक जे नेता रक बंगा नुगो बरक होय केबो कुनु आईएनपीटी तंगो एनसीटीओ तंगो आईपीएफटीओ तंगो अमा हाके दाल बिदाल पार्टी नि बरक याकावै कताल जागावो साइमैया बमहाय नि बरंनि वानसुमानि आबन बागै कबमा जागानि थाङै थुमसा आंगैका आबनि बागै आं साना नायो जे आईपीएफटी जे आइडियोलॉजी नो नासिगै तंगो जे डिमान्ड नतै जे बुसकां हिमै तंगो अ डिमान्ड माइन्या सक्सेस जों सबा खलाया नागानो औ डिमान्ड नो माइन्या हनै सराबसाबानो जों याकाय थांखाले सिनि आ डिमान्ड नो जों आजा सगै मानग्लाक आबनि बागैनो जे माइन्या सक जों सालब्रुम नो सिनि सबनि लामाव जों हिमै मा तंनाय आबनो आं खाकाव तो जे सुहेल ज तंगनि साइमान्या बताव बो ग्रेटर त्रिपुरालेण्ड नो बरक जे सानलाय तंगो बरकनि मानचित्र कुनु करै बमसुक जराते बरक सान आबनि बो करै बरक एमन व्यवस्थानो जे बांग्लादेशनि हा रंगबो बरक सानो जेता असम्भव व्यापार भारतनि कुनु संविधानबो सैजा करै आं निजेसो उकिल हिसाबै आं तिनि नरगो साइ तंगो जे भारतनि संविधान अबनो जेता सैजा तंगो भारतवर्षनि हानो सिमिनो काइनि काइथाम हानो नाहारि काइसा सानामानो एबा काइसानि काइनि काइथाम सानामानो अबाहायके खागै सानामानो आबनो बागै जे डिमान्ड नो बरं आइडियोलॉजी नो बुसकां क्लां तंगो आबो असम्भव व्यापार नै आं वानसुगो ताबसुक जरा जे कैंपेन खालाय तंबावो लुकुरंनि बुफाय रेस्पॉन्स मान नाइदि बरक तो ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानो किन्तु बरंनि भाषण रगन नंमानि एबा बरंनि स्पीच रगन नंमानि अब विशेष कै आईपीएफटी नो सेजावैनो नुगो साइमानिया जदि त्रिपुरालेण्ड नो डिमान्ड खायो हुंकाय जों आईपीएफटी रो जे त्रिपुरालेण्ड सान तंगाय बरक संगो तांगै सेजा आं अबनो काइसा प्रश्न खायनानि मो संगो जों त्रिपुरालेण्ड नो सानै दं हुंकाय बरक ग्रेटर त्रिपुरालेण्ड सान दं हुंकाय त्रिपुरालेण्ड बाय त्रिपुरालेण्ड सि थानसाङै बसकांनि सबनो तेबो क्राक खायनानै किन्तु बरंनि नजर आं साइमानो बरक केबो आईपीएफटी नि कागै थांजाक तै आजागा गोबां नेता रक आं केबनो बुमु काइ सानानो मुसुंया किन्तु लोकरौ जतनो सिनेवो आगि जे त्रिपुरालेण्ड नो नासले जांनाय अ बर रंनो
তিনি ত্রিপুরা মথাও থাঙ্গै থানসাকাय বরক গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড होन बुंग्रियो जे मानै असम्भव ব্যাপার মাইয়া কিন্তু তারপরে বরক জনগণ সানা নাইও যে গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড নি কং বরক পিরনা নাইও কিন্তু বরং নি বাসন বরং নি কক সাতানি কোনো জায়গা ফানো গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড নি কং আং খানায়া तुमं और चंगजागै ने फाइकांके कपलायिंनि फाइकांके ओ एलाकानि बागै बु सामुंनो पुइला नों याग्रोनाय ओ जागा जदि चंगजागै आं ओ एलाकानि बासाफानो आं तो त्रिपुरा राज्य हास्तेनि जत त्रिपुरा सरंनि एबा एडिसि एलाकानि इंगै आं खरसा रिप्रेजेन्टेटिभ बुंनाय आंनि नजर सुदु रामचंद्रघाट न सिमिया सारा त्रिपुरानि त्रिपुरा सरंनो आं आंनि नजर तनेनाय प्लास बसकांगो डेभलपमेन्टनि सामुं एबा त्रिपुराल्যান্ড माननानै थांखाय बबहाय परिकाठामो दं अबनो तरक जों सामुं खलाय थां दंनाय आमनो कारेबो टाउन कमिटि बिल लखनै जता पास खलायजाक आव टाउन कमिटि बिल न जों जेफ्रो सुजुग मानानो कार्यकरी खायनानै जों थाङै आसुक द्रप फांगायनो जों आबनो कार्यकरी खायनानै इमप्लिमेन्टेसन खायनानै जों चेंगारिनाय आबनो कारेबो जों जोंनि काउन्सिल जेफ्रो आसुगानो जोंनि त्रिपुराल्যান্ডनि बिल न जों पास खालायनानै होनाय जोंनि बिसिङाव जों वानसुक लायजाक आमनो तुइनो बसकांगो तरक आगोबै थां दङ आमनो कारेबो जों साइमनो एडिसि एलाकाव हेल्थ सेक्टर निनि एजुकेशन सेक्टर ते गोबां दाल बिदाल सेक्टराव सामुं खायजायाङै दङ दरकार नांखाय जों एडिसि नि जों जदि कप्लायङै मा आसुखै जत्त कप्लायङ जाग्रक पालखै दिल्लीयाव थाङै स्पेशल बाजेट डक्टु बनानि बागै जों बसकांगो परिकल्पना खालायजाक आबोनि बागै जे असंजाक सामुं रङ साक्सेस खालायनायनि बागैनो जों IPFT नि जे लिडार रङ जोङो याफारनानै नांगौ एडिसि नि चाबिनो होनै आं खाखाव ओ निनि बारो रामचंद्रघाट साबोनो नों अपोजिशन होनै वानसुक निनि प्रतिपक्ष बारो रामचंद्रघाट ताबुकसुक जरा तो सिनि फिल बेलायखे काहाम कारण सिनि और सिटिं MLA तंगो प्लस ओ जगा 28668 भोटार्स तंगो जे त्रिपुरा मथानि ताबुक किसेमिसा जे नुकजाक फाइमानि आ जगा केबो बननि जे प्रोग्राम रक कुनु पारानि 50 जना ते कैसा पारानि 60 जना ते कैसा पारानि 30 जना अब हाके बरक केजा फुनकना नायो किन्तु ताबुक बसिनि भोटार रक जगानि लरि याखो जों माइनो तंखो आबोनि बागैनो जों मेजरिटी बाइनो कप्लायंनाय होनै आं ताबुक सुक जरा बिश्वास खायो पयतो खलायो बसकांगो आगोगै दङ ताबुक जे कायसा नुकजाक माने जे जत बारनो चंबारि खां के जे बोलाय तकलाय इंलाय माने अबनो के नों बोबाहायके नो इलेक्शन तो ताकलाय सिमिया इलेक्शन तो चिनारो गोबां अख्रा साख्रा रक बरक बुट मारि मांसे 60-70 बसरं थाका 50 बसरं थाका आबोनि बागैनो इलेक्शन फायनाय थांनाय जनगण जों अबनो फुनुंना नायो अबनो साना नायो जे गोजां चंमारिनो पालाय लायरिनानि बागै कारण जों चंमारि जलाव सिमि वालायो बखरक फातेलायै जों आबो कुनु लाबंलाक आबनो जों प्रमाण खायनानि बागैनो चिनारो कयेक दिन आगे थानाय सप्ताह जों त्रिपुरा मथारक जों एटेक खायका तीरबाय कखा दाबो गोदना रग बगजाका तारपरे बसं गोजां एलाकानो आं जतनो याकुं रमै आनि कर्मी रङ जतनो करमै ताबुक सुजरा बुजगैनो तंगो आं खाकाव बरक ताबुक सुजरा जेहेतु पीस लाविंग सिटिजन बरक ताबुक सुजरा गोजां खायनो कोनो वालाय बुलाय तगियाव थांयावै बरक ताबुक बसामु निजिनि कगननो प्रचार खारै निजिनि आइडियोलजिनो प्रचार खारै बसकां आगोगै दङ होनै आं नरगो सानामुसो बेलेखना हामबाय निनि आमहा बिजि शिड्यूल नि बिसिंथिबो खम्बय टिभि नो जरार मन बागै नना बेलेखना पा बेलेखा हामबाय नरग हाके नायतंनाय खापानि ताकुते बुखुकसो नर खनाका बारो रामचंद्रघाट एडिसि आजुगथायनि IPFT BJP नि कथाजा कैंडिडेट मिंतु देबब्रह्मानि